मोजाङै मोजां मावना लादो जाहाथे नोंबो मोजाङै खोनासंना ला आंनि खोथाफोरखौ थाथों आरो ओरैनो दाथा खामानिफोरखौ जाहार जाहार मावना ला न'खराव आरो जानायनि थाखाय नोङो एसे फरा फिला खालामनांगोन खामला मुराबो मावनानै जानांगोन गैया होननानै थासोमबाय थायोबा गासिबो आरो जाबावगोन फिन बिदिनो गाद्रा गुद्रा बेबायदिनो जाबावगोन नङा होमबा गैया होननानै दाथा आरो बिराद गाव गावबागावनो परिबेसखौ साननानै नायनानै नोंनो मेलेम खाथिनांगौ फिसा फिसौआबो देरबोबाय बुजिनो हाबाय नङा होमबा आदा गाला ओमफ्राय दा नोङो बेबायदिखौ बावलांदो खिथेर नोंनि गोसोखौ बावदो ओमफ्राय न'खरखौ मोजां खालामनायनि राहाखौ नाजादो औ बिदिसो आरो ओमफ्राय दा जोङो मोजां खामानिखौ मावना होबाय नोंबो मेगनजों नुबाय जोंबो नोंखौ फोरोंबाय नाथाय नों एसेबो हेल्प होबावासै जोंजों मिथिबाय खामानि दामानिफ्राव नोङो गोरोबनांगौ बबेखौ माबायदि मावनांगौ बबेखौ माबायदि खालामनांगौ नों नायनांगौमोन मिथिबाय नाथाय नों नायनो रोङा नाथाय जोंसो गारजेन बायदि दा नोंनि न'खौ बिराद मोजां बानायना होबाय एकदम जेबो जायै जोङो खुन्थिया दाद मोनबा नाथाय बे न'खौ समावनो हालामोन मिथिबाय दा औवानि गोजा जाबाय आदा गाला दा मा खालामबावनो नोङो बेखौ गायसन होबाय थानांसिगोन बोसोरथाम बोसोरब्रैसोनि उनाव बे बोसोरथामनि उनाव माबा नालाय नैबे साल खुन्थिया दङ बेखौ ससन लाजायो रोङोबा रावबो बिटिआर सरकारखौ दायो दुसिथ'नो नांला मानो होनोब्ला नोंनो जा मोजां न' बानायना होखाबाय बे बोसोरथाम बोसोरब्रैसोनि थांखाबाय नङा प्रबिन बोसोरथाम बोसोरब्रैसोनि थांखाबाय बेसेबांसिमा नोङो गोसो गोथारै दायो मा नोंना खामानिया नों न'खौ फोथांना लाखिनाय गथ' गथायखौ फोरोंनाय नोंना दा दाहार गैया अनलि दायो मा आधा बिगा हा होननानै नोङो जौगाया खामानि मावालासिनो थायोब्ला नों बेबायदिनो जालांगोन जेरै गेग्रेबनाय खायसे मानसिया आधा पवा हाजोंनो ओरैबायदि मालिक जालाङो आदै नों आसुरित सानगोन जोंनो इसोरा मा होदों आखाइ होदों आथिं होदों नङा होमबा मावनानै जानो थाखाय आदै दा नोंनि नैबे औ ओमफ्राय नैबे जिखिनि हा दंना बेफोरावना खेथि एसे एनै मा होनोमोनलाय लाफायानो होन लायानो मुलायानो होन बेफोरखौ जुदि फोनानै जेरै नोङो नैबे थासुमलि गायदोंना बेबायदि गायनानै जुदि नोङो फानहैयोब्ला बेखौ बेनिफ्रायनो एसे एनै मोनो गय नैफोराव गायनानै ला गयफोरखौबो नों बेजोंनो फाननानै एसे एनै गय खावनाय खान्दिसेयावनो थाइबा नङा होमबा खान्दिसेयावनो थाइबा दा नोङो होमबा नोङो बे न'नि गयखौनो जुदि नों लांनानै दखान हैनानै नोङो गावनो माने गय फाननाय जायोब्ला बेनिफ्रायबो फैसा थाखा मोनो नङा होमबा स' बेनिफ्रायबो इनकाम मोनसे बाथ्रा माने जाहाथे जेरै दा हालोदाव दंमोन हादोर गोरा मिथिबायना बड'लेण्ड जेरै दा हालोदाव दंमोन ना बेबायदि बेबायदि हालोदाव थानो नांला एबार ना नोंथ' आरो उन्दै नोंथ' जेबो मिथिया नङा होमबा बाट नों दा देरबोबाय बुजिबाय नोंबो बेबायदि थानो गोसो जाया नङा होमबा दा बिफाया जेब्ला बेबायदियाव थाहोबाय जेब्ला होमबा थानो गोनांबो जायो दा नोंसोर हाख'यैयाव माने जों एसे नैबे प्रबिन फंबाया आंखौ कल खालामना खोन्थाहरबाय हादोर गोराया फरायनो गोसो बिनि थाखायनो बिनो साइकेल जि हायो जों थोब्ले मेब्लेबाबो गावनिफ्राय होनानैबाबो दा दिनै जोंनि डनेसन होनायनि मानायनि थोआखैनो मिथिबायना थोआखैनो अब्लाबो जों माने मा खामानिया जाफुंदों नङा होमबा आदै खामानिया जाफुंदों दा माने बेबायदि जाबाय आरो ना आदै दायो माने नोङो खामानि मावालासिनो थायोब्लाथाय जेरै सिगाङावमोन बेबायदिनो सेम रावबो नोंनो आखाइ खेबजुना थायोब्ला नोंनो सोरबा होफैगोन बे नंखाथारा नङा होमबा आखाइ हेबनानै थायोबानो राहा खानाखा एग्जाम्पल बेनो प्रेक्टिकेलि बेनो माने बेखौनो मानिनानै सोलिनांगोन नों नोंनि आखाइ आथिंखौ सोमावब्लासो नों मोनजागोन नङाबा नों मोनजाया बेखौ माबा खालामनांगोन मावनांगोन नङा होमबा नाय दिनै जायफोरा आखाइ गैया जायफोर मेगन गैया बिसोर बेसेबां गाबबायबोयो आंनाव आखाइ थानायमोनब्ला आं मावना जाथारगौमोन आंनाव मेगन थानायबा आं मावना जाथारगौमोन अब्लाबो मेगन गैयाबाबो बिथाङा मेथाइ खननानै सोरबा बायदिया नङा होमबा जेरै हमना ला दावहारि बसुमतारी मेगन गैया बेना नुवा मेगना होमबाबो बिथाङा मेगन माने गान खननानै मेथाइ खननानै जायो जेरै कातिनाथ नार्जारि बै कातिनाथ नार्जारि बिथाङा जेरै माबा दामग्राया बेबोथ' नङा होमबा सेरजा दामग्राया होमबा बेबोथ' नायदो एकदम मानबाय थांलाबायनानै रायजोफोराव थांनानै माने मेथाइ खननानै रायजो राजाफ्रा बे मागिया बेना मा मेथाइ दामनानै होबाय रायजो राजाफ्रा मोजां मोनोब्ला मालाय बिसोरो गावसोरनो होफैबाय नङा होमबा
माने नों मोजां मोनबाय गोसोखौ होमबानो हैबाय नङा होमबा आदै बैनियाथ' मैगं फाननाया बेसेबांबा गोजान गोजान थांनानै जाहो फिसाफोरखौ नङा बे आदै माबाया बेदर फाननाया हाबाब बेथ' आदैना बिराद गोरोन्थि जाखादों दै आं डाइरेक्ट बुंखायो आदै बिराद गोरोन्थि जादों गोरोन्थिया बेनो आदै कि नोङो माने खामानिखौ नोंनो रावबो नागिरना होफैया नङा होमबा खामानिखौ जों नागिरनांगौसो नङा होमबा आरो जोंना माने मा साननांगौ दिमागा जोंना मा साननांगौ जोंनि भेलुखौ सिनायनांगौ आदै नों नोंनि भेलुखौ सिनायाखै नोंनि भेलुआ मा नों जेरै पाब्लिकफ्रा जेरै बिसोर दा दिनै 300 हाजिरा मावदों जोंनियाव नङा होमबा दा नोंबो बेखौनो नों 100 मावो 150 मावो नङा होमबा प्रबिन बेखौनो ना 100 थाखाल' मोनो 150 थाखाल' मोनो होनदों ना इयो दा आदैमोनहा दा 300 मावबाय नोंबो बेबायदिनो थिग नोंनि भेलुखौ सिनायनांगोन मिथिबायना नों नोंनि भेलुखौ सिनायनांगोन खामानि मावोब्ला नोंनि भेलु गोबां दङ नों गुबुन स्टेटआव थांनानै बे अन्थायानो थिखो मायानो थिखो नङा होमबा बबेबा मोनसे हाग्रा दानस्राङानो माया मानो थ' बेफोराव माने जेरै मानसिफ्रा हाजिरा मोनो जों जेरै हाजिरा मावगोन 8 घन्टा 7 घन्टा 6 घन्टा थिग बिदिनो सेम मोनखागोन एखे मावानो नङा होमबा आदै बेबायदि आरोना दा मोनसे खोथाया आं मोजां बाथ्रा खोनानो मोनदों बड'लेण्डआ जोंहाय हा लाहैदों नङा होमबा सरलपारायाव खिन्थु बे जायगायावहाय मा हाजिरा मोनो ना फंबाय हाजिरा दा नोङो फिसाज्लाजों थांफादो नङा होमबा ओजोंहाय हाजिरा मावहैदो आरो बे हाफोरखौ आवग्रिहैदो नङा होमबा दा नोंहा फिसाज्लायाबो 3 4 नायदो बे आधा बिगा हायाव बोरै थांना थागोन ना नङा होमबा थ' नोङो ओरैबो थादो जे गय बायदिसिना गायहैनो नाजादो बड'लेण्ड नङा होमबा नोंथ' फरायखानाय नंखाला दा नों बेखौ खालामजोबनांसिगोन नोङो मिथिबाय गोसो होनानै नोंनि फंबायखौ बेखौ फोरोंथार सासे ओरैबायदि गिदिर मानसि जानो नाजाथों हाथों आरो नोंनि फंबाय दंबावो नैलाय बेखौबो आरो सासे मालायनाव दं नङा होमबा स' बेखौबो नों हायोबो लाबोनो नाजा गोसोबायदि इउनिटि नङा होमबा नोंनि फंबाय साब्रैया बे गासिबो साथामा जुदि देरहायोब्ला नङा होमबा नोंजों जायोब्ला होमबा बेसेबां सेंग्रा ग्रोम ग्रोम नङा होमबा बिदा फंबाय मिलायना जायोब्ला रावबो हाया फंबाय इउनिटि जायोब्ला इउनिटि मिन्स नों दा बुजिनाय नङा खौसेथि जायोब्ला खामानिखौ मावजोबनो हायो दिनै जों खौसेथि जाबाय दिनै बेखौ हाबाय दा हाबाय बेनि एग्जाम्पोल आं हारसिंबा बेखौ हागौमोन नामा प्रबिन हारसिंबा बेखौ हागौमोन नामा दा प्रबिना बे नाजाबाय बे आंजों जानाय नङा बे आंखौ कल खालामहरबाय नङा होमबा ओमफ्राय आंबो सानबाय आंजोंबो हारसिं जानाय नङा फुरा आङो पाब्लिकखौ बुंबाय नङा होमबा पाब्लिकखौ होबाय पाब्लिकआ जोंनो हरबाय स' बेयाव आङो स्पेसियेलि बुंगोन खोमदोन दैमारि आदा थानाबारिनि नङा होमबा बिथाङा 10,000 रां हरदों नङा होमबा न'खौ बानायनो थाखाय बायदिसिना जि नांगौथि गोनांथि आरो लोगोसे रेसिना मा होनो बसुमतारी ना दैमारिमोनथाय रेसिना बसुमतारी ना रेसिनाया बे गसाइगावनिया बसुमतारी ना रेसिना जेनेबा बसुमतारी जेनेबा रेसिना बसुमतारी आदैयाबो हरदों बिथाङाबो 15,000 रां हरदों मिथिबाय ओमफ्राय आरो बिनि गेजेराव जोंहा माबा हरदों चक्रवर्ती बसुमतारी नामा बेबो 10,000 रां हरदों मिथिबाय आरो बिनि गेजेराव रसे नार्जारी आब' 5,000 सान्दामानि ओमफ्राय बसुमतारी आब' बेबो 5,000 हरदों बाखि सोरबा 100 हरदों सोरबा 200 हरदों सोरबा 10 थाखा सोरबा थाइसे सोरबा थाइसे हरनायबो दं दै थाइसे बिराद हरदों थाइसेबो बिराद हरदों थाइबाबो बिराद हरदों मिथिबाय ना सोरबा 10 थाखा हरदों सोरबा 15 हरदों सोरबा 150 सोरबा 2,000 साफा सानै आरोना स' बेबायदि हरनानै गासै मिलायजोबनानै जों दिनैनि बे खामानिखौ जाफुंसारबाय जेसेबांखिनि हरदों आरो खिन्थु माखासे सुबुंफोरा बुंहरदोंबो आखाइ आथिं दङ मावनानै जायाखै मानो थिग आदै बाथ्रा बे बाथ्राया सैथोमार नोंनाव आखाइ आथिं दङ एबारनियाव नों जेनेबा सिगाङावहाय गेलेनायनिफ्राय नों सिखारनो हायाखैमोन आदै अके आं मानिबाय नङा होमबा जेनेबा सिगाङाव गोरोन्थि मावबाय आदै नोङो बाट एबार नोंथाङा दायो गोरोन्थि मावनो नांला बे जुगा सोलायबाय हादोरगोरा बड'लेण्ड जुगा सोलायबायलै बे जुगा मा फैसाजोंसो नङा होमबा दा फैसा इम्परटेन्ट मानि इज इम्परटेन्ट नोंनाव जुदि रां दङब्ला ना दा नों माबायदि ना हालोदाव आदै ना होमबा नों दाबायदि ओरै थादों बा ओरैनो नों जेबो माबा गैया नङा होमबा ना होमबा प्रबिन खोनासंलाय दाबायदियावहाय आदैया दा बिदिना दा रावबो बिनि खाथियाव फैया बेखौ रावबो मदद खालामफैया बिनि आखाइयाव 1 क्रर फैलाय गाबोन बेसेबां मानसि खारफागोन बिजों खारफागोन ना स' आदै आजिखालिनि जुगावहाय ना जों धोरोमजों लोगोसे नङा होमबा जोंनि मानसिनि हिउमेनिटिनि साननाय जेनेबा मदद होलायनाय मानाय बे साननायजों लोगोसे नोंनि आखायाव थानांगोन रां साप'ज हमना ला आं सासे ससियेल वार्कार हिसाबै आं समाज सेबा खालामदों दा दिनै आंनि आखायावबो जुदि रां गैयाब्लाथाय आंखौबो रावबो नायफिना आदा नायगोन नामा रावबो नाया आंनावबो गाबोन समनि 0 जाबाथाय सोर बिलाइ सोर प्रकाश बिलाइ बिदिसो आरोना दा आंनाव आखाइ आथिं दं होननानै हिम्मत दं होननानै आं नाजादों आं जि थाइसे थाइनै जायो नङा होमबा आं गाव मावनो नाजादों सोरबा हाख'थारै माने एकदमबारे नोरजियाथार जाय गैथारा
सिखारनो नाजाबाबो हाया हाथारा नङा होमबा बैबायदि हाथारि मानसिखौ मदद खालामनो ओंखारदों जोङो दा बिनि गेजेराव थेंक इउ सो माच होनना बुङो जायफोर रायजो राजाफ्रा दा मोनसेल' बाथ्रा दा आंखौ गाज्रि मोनहोनाङा गाज्रि मोननो नाङा माने मा बाथ्रा बड'लेण्ड मिथिबायना गाज्रि मोनहोनाङानि बाथ्राया जाहैबाय कि नों बेबायदि हालोदाव दाथाबाव बेबायदि थाबायना मोजाङैनो एबार बेबायदि हालोदाव थाबाव बेबायदि थालाथ' आदै बेबायदि थालिरनि इन्जुरजों थालाथ' आदै जोंनाव आखाइ दं आथिं दङ होमबा जों मावनानै थानांगौ बाट आं आदै स्पेसियेलि बुंगोन आङो नोंनि थाखाय आं बे न'खौ बानायाखै दै डाइरेक्ट बुंखायो आं नोंनि फेमिलिनि थाखाय हादोरगोरा बड'लेण्ड आरो मादै खिन्थु दाया आं डाइरेक्ट नोंनावनो होखागोन स्पष्ट भाबै फबिन आदै नङा होमबा मा बुङो आदा स्पष्ट भाबै आदै नोंनि आखायावनो बे नोंनि आखायावनो दंजोबोमोन नों गोसो होनानै बेखौ नों मावजोबनांगौमोन नों बेखौ गाज्रि मोननाङा आदै बे नोंनि आखायावनो दंजोबोमोन दा एबार जेबो साननांला गासैखौबो बावजोबदो एबार नों गोदानै सिखारफिनदो मिथिबायना न'आवथ' दाहार गैयाना दाहार गैयाना अब्ला हाजिरा मावदो आरामसे माइरं होबाय आङो मास मोननैनि थाखाय नङा होमबा बेजोंनो जादो आरो 25 केजि ना 20 केजि मोनखायो नङा होमबा मोनखायो ना मोनोना बेजोंबो कन्ट्रलनिफ्राय मोनना अब्ला बेजोंबो थादो होमबा 25 केजि माइरंजोंनो नोंसोरो थानानै थांनो हायोब्ला आरामसे 50 केजि माइरंजों नोंसोर आरामसे हायो मास मोननै नङा होमबा आरामसे हायो स' हादोरगोरायाबो फरायनांगोन साइकेल मोनबाय हिसाबै आरो स्कुलनि थाखाय ड्रेसनि थाखाय फैसा होखाबाय माबादो स' बेनोसै दिनैनि दिना जय बर' हारिनि